फ्राय दख्ला लाबो आलासिफोरनो माबा लाबोदे गसंबाय थानाय जायो दे आरो लाबोबाव दे जदो दे फिसौफोर जिरायबाय दे बबेनि जाखो फिसौफोर नोंसोरो मानोबा फैदोंमोन आंनि खाथियाव जों बरमानिफ्राय फैदों आबौ बिथाङा ख्रिस्ट सिबियारिफोरनि दौरि नोंनि खुगानिफ्राय गोदोनि बर' बिर जोहोलावफोरनि जिउ जारिमिनफोरखौ मोजाङै खोनासंनो फैदों आय फिसौफोर एफा गोबावनि बाथ्राफोरखौ आं माबोरै बुंनो रोंबावलायखो जा एसे हागौ बेखौनो खिन्थादो दे आबौ औ आदा जों बेखौनो साननानै फैनाय जादों बिदिब्ला खोन्थाथारनांगौ जाबायनो फिसौफोर होमब्ला आं बै समनि बर' हारिनि सासे बिर जोहोलाव बासिराम जोहोलावनि जिउ जारिमिनखौनो सुंद'यै खोन्थादिनि खोनासंदे फिसौफोर खिन्थादो होमब्ला आं बै समनि बर' हारिनि सासे फिसा बिर जोहोलाव बासिराम जोहोलावनि जिउ जारिमिनखौनो सुंद'यै बुंनो नाजादिनि दे बै समाव बुरिगां दुवार्सनि गंगार हाजोनि आफाङाव थानाय गामि दरसे दङमोन बे गामिनि नामानो जादोंमोन फायखनदबा बे गामियावनो थफसा आरो माइदांस्रि न'खराव बिर बासिराम जोहोलावा जोनोम मोनदोंमोनलै फिसौफोर बाय दैया लाबोबायमोन आं बाबु जारौमोनहालाय दङ न'आवनो सानैजों गेलेगासिनो हालखौ थाब हगारनोसै जाखांनानै रायजोफोरनि मेल दंथारो सानैसो मानसि लेंनांगौ दंबावो बाबुफा मा आं दा मानि सिमांखौनो मोजां नुथाराखैहाय मादि जागोनथाय गासिबो अबं लिरनाय बादिसो जागोन माइदां जों मानसिसो फैनाय लोगो गंगार फैदो खादोहाय गंगार
오늘 공과 앞을 배구나. 가라마다 령나리. 아유, 잡아. 단단 둘쇼 멀레파 톱샤 쭈뿌 둘쇼 백기뿔라 톱샤고 홈도 Dohai lihat apa? Dohai apa? habab मा खालामखो बिसोरलाय मा दायनि थाखाय
नै आबै आंहा दैसे हालायबाय आंहाबो दैसे हागौमोन दे गोदोना जनानै थायामोनब्ला ने आबै दोन रोङा मुवा गाज्रिसो खालामजोबसिगोन बियो आबै आदाया आंखौ जिरायनो होआ खायदावहाय फिसौ मोनाबिलि समाव लाइमोन बासि नोंसोर मा खालामबाय थाखो मोनाबिलिनोसै आथिं आखाइ सुनानै बाथौआव खुलुमफैर' आयै आदाया खुलुमाब्ला आंबो खुलुमा आगैया खुलुमाब्ला आंबो खुलुमालै आयै बिदि बुंनो मोना फिसाफोर अबंनि बेरेखा मावनाय जायो जोंनि साफालाव सुखु गोजोन गैलियाहाय फिसौफोर बिदि दा बुं आयै खोमसिया अरायबो खोमसि जानानै थाया बेनो थार जोहोलावनि नेरसोना दुखु दाहानि बाथ्रा बेसे खोन्थाबावनो आगै खोन्थाबाबो जोबनोनो थाङा आंनि जिउ संसाराबो नोंनि बादिनो बाजै आंहाबो मोनसे गोजोननि संसार दंमोन बाबुमा दङ ना रुखौ लिंहरनायसै अनारु आगै ओजों फैनायसै नों दा मानोबा लिंहरदों जागोन बाजै मानो लिंहरामोन आरो आंखौ अनारु आगै आं नों दा नोंबाजों गासै रायज्लायखाजोब्बाय नोंसिनि हाबाखौ बैसागु बारब्लानो खालामना होनो सानदां मा बुंनांगौ एबा साननांगौ जेबो गैयाबादि सानो आं जोंनि रादायखौ दा सिफायसै अनारु आगै माइनाव माइनाव दै लाबोनाय नोंदाना सोर रायखांग्ला दैखौसै बेखौलाय
फाग्लि फाग्लि बाथ्रा बुंबाय बेखौ लाबोलै लायफिननोसैहाय आं दैया लोंदो न आदा नों आंखौ नोंसोरनि न'आव लांगोन ना लाङा हो नों मिथिखागौ माइनाव आंहा जेबो लाय लथर गैजा रोङा आं मावरियासो आदा बाजै दंब्लाबो गैयाबादि जाबाय जोंनि आदा बाजैमोनहाथ' नोंखौ अनखायोना बेहायनो लाखिनो होनखादों नों जाबाय सोरगोनि हाथरखि माइनाव आं जाबाय हानि खिब्रमा बेफोरबादि बाथ्राखौ आंखौ दा खोनासङो नों आदा आं दुखु मोनो खोनाजोबथारबायलै आङो बैसागु बायबा नङा होनब्ला फाग्ला फाग्ला राव बुंफैनायसो बायब्ला हनै बैसागु बोथोरा सफैलायगौ बैसागु गोदानाव जागोन जों जुलि गोदान जावलिया उथुसिरिया नोंखौ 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 ओइ लावखारफोर मोसौआ होदो हैनानै मोसौआ होदो हैनानै मैना सानालाय हाबलांबायसो नारा आय' सानालाय हाबलांबायसो नारा गावबा गाव मोसौआ गदो गलियाव होलांदो थख' थख' गलिनि दरा मोजाङै खाथेनानै मोसारांगिनिया जागोन सोबै सोबै
मोसौनि मुलि बुरि थखना मोसौनि मुलि जोंनि बिमाया जागोन बुजालु बुरि थखननि लावथि गेदेरा दं बे गान्थि नि मोसौआ जागोन नरारि गामि आय बलदानि जानाय नङा जाय गेदेरफ्रा माबा जागोन पालनि गेरा ओइ लावखारफोर ओइ लावखारफोर बाजै ए माथो आगै अनारु सोलायो औ बाजै आंसो इन्दि बिलाइ लांफैदोंमोन नामा बाजैया औ आगै आं इन्दि बिलाइ लांनो फैदोंमोन आं आदाजों फंसे बाथ्रा रायज्लायनो सानदोंमोन आदाया न'आव दंना गैया बाजै नों मा सोंनो नागिरदों आं गासैबो मिथिखाबाय आगै नों दा जौसाय दिरियाखौ लामा नायनानै दा थाबाय थासै आसारु माहाजोनावनो मोजाङै गजबनानै रायजो जादो आगै माइनाव आगैयाबोथ' मोजां आखल गोनां हिनजावखा बाजै नैहाय आगै नोंनि हाबानि बेदरा जादो Kakao là tự nhiên vậy nhau là गामि बोराय नोंसोरनि गेजेरनिफ्राय साथाम बान्दा हरदो नैबे थब्लाखौ दैखांनो थाखाय जों थांदिनि रायजोफोर थब्ला बानो हानाय मानसिया सोर दंबायो जोंनि बे अनारुखौनो लांथोंसै बे जानो हाया रायजोफोर बे जानो हाया अनारुआ हाबा लागोदान बे इनाय अधोरोम फाब जागोन आरो जों माइनावखौ ओरैनो गोथाङै हाखराव फबनो हानाय नङा आदै आदै नों मानो सिरि थाखो आदै
नों मानो सिरि थाखो आदै बेनो जाथारगोन आरो जोंनि बे थफ्लाखौ दैखांनानै लांनो हाथारगोन आदै आंखौबो आदै अनारजों थांफानो हुकुम होदो रायजोफोर अनारजों आंबो थांफादिनि सोरबा नङा सोरबाथ' थांफाखानांगोन गावसोर थांनो ओंखारबाय जेब्ला जोंहालाय बहाय मा बुंनांगौ दंबावो नाथाय अनारु फंबायनि थाखाय आंहाबो दुखु दंमोन आं थफ्ला बानो हानायमोनब्ला आंनो थांफागौमोन ओइ आंनि लुकि जसे लास्ला लास्ला आंबो नायगोन नायथारगोन आं नोंसोरखौ ओइ गंगारफोर ओइ नोंसिनि बे एनाय धोरोमा बारा गोबाव थानाय नंलियालै नाथाय दैमा सेराव थानाय आय नों बर' हारि ओइ बर' हारि आय दैमा सेराव थानाय आय नों बर' सिलिंखार सन्थलि थैजोबगोन गासिबो थैजोबगोन आंबो थैगोन नोंबो थैगोन सन्थलि आंहाला मानो थैग्रांलाबायनोसै लोंबोलायबाय बियो औ आं लोंबोदों नाथाय गामाखालिनि बादि नङा सन्थलि खोनाबाय सन्थलि अनारुनि खौरांखौ खोनायाखै माथो हा एफाग्राब बिखा खान्दोब्लालाय मानो थैनोनो थाङाबालानो थाखो सन्थलि जाल्ला बिमा मा जाखो ओंखामा मोनदोंना मोनाखै हामबाय दाइल' जाल' फंबाय सासेखौनो दाउ गन्द्रानि दाउ बायदि सेब हमनानै हरनो मोनबाय मा होनदों नों अनारुखौ आं हमना हरदों ना सिला साबनाय बादि थियाव सावना लांजादों हा नों गोबोरखिनि एम्फौ मा मिथिनो हा गोबोरखिनि एम्फौ मा मिथिनो आयै आदैखौ गंगारफोरा हमना लांबायनो औ फिसा बेफोर गासैबो नोम्फा जौसाय दिरियानि थाखायनो फोरों नों फिसाखौ फिफानि हेंथायै फोरों बिमा बादि जाखागोनखा फिसाजोआबो ओइ बाराबा आंबो गंगार राजाव ब्लाड थांसै मिथिया जा माजों जायो जा
खुसि संगी बेगे आलि मिलु गदांफा बे खारि संगाला ए बुं सिगि देबे लापथा मिसु सेजो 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 ओए अच्छो सिगिदी यामे लेसन माजो हो 시기대 원할루템 먼거봐 세조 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 아 원하루 फंबाय नों दिनैनि बे खोमसि हरावनो खारखोमालांदो आं नोंसोरखौ गारनानै माबोरै हारसिं थांनो आदामोन जोंखौ दै सिं दिंगा दासि फंबाय नाथाय बेवाइफ्राब्ला माइनाव आइ दागाबसै गासिबो गोजौनि लेबजोबनाय आइ दागाबसै दागाबसै आइ दागाबसै दागाबसै दागाबसै
रायजोफोर जों गोथै सह खालामनायनि राहा खालाम दिनै खिथादो बिनि दुखु दाहायानो दाबो आंखौ खामलावगासिनो दं बासिया नै दावहा नोंसोरनो आंनि मिजिं रुंसारि जालांनाय नोमाय अनारुनि बोसोन बानग्रा जोलै जोहोलाव जानांगोन दागाब आगै गासैबो इसोरनि गोसो बादिसो जायो हाबा बाबा थांगोनब्ला माथो बानायसोआबो हायनो दंलाय नाय बानायसो बे अखाफोरावनो थांनाय बोसोरथामनि खाजोनाखौ गंगारफोरनो हरजोबथारनांगौ होननानै नोमानो खिन्थादो दे बानायसो दे आं थांनोसै सोर फैयामोन लायमोनाय आमाय नेवलाय आयै ए नेवलाय हालमाजि आगै जांख्ला बे अखाफोरावनो गंगारफोरनो खाजोनाखौ हरनांगौलै जोंहा मावग्रा बिस्रा लांग्रा बेबादिबा जानाय नङालै गुमै माथो खालामबावनोब्रा आगै जांख्ला खाफालानो बिदिनो जाबायब्ला आदै देग्लायनिफ्राय जों खाजोनाखौ हरनो नांलालै नों बिदि बुंनायजों बोरै जानो फिसा नों बेफोरखौ साननानै मा आगोर मोननो थां आथिं आखाइ सुनानै ओंखामा जाफैदों आगै आब' सोरबा फैदों नै आंखौ सोरबा बुनो फैदों मा सोर बबेनि आं बै अमा खि दैसायाव ना सारहैदोंमोन बोरो बेसेबां मोनदों ए माथो द्लामैनो मोनदोंलाय ना मानैसो लाखिदो आरो आंनो दै लथासे लोंहोहरदो बिदिब्ला आदाया ना फानबायग्रासो दै लथासेयाव ना खबाइसे सिरथा जाला नों थां आदा नों जोंनाव दै लोंब्ला खालाय जागोन गामियाव खना होनांगोन नों मानो लामा आन्दायनानै फैखो आदा
बेफोर उनाव जाबाय थागोन दे आंनो दै लथासे हरग्रोथारदो